खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै 19 बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि बुलुर बादायलायनाय बे सानजारि नोगोर गेलेग्रा फोथाराव जोङो मोजाङै मोजां खुंफुंनाय जाबाय आरो जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय गासै 7टा दख'रानि गेजेराव बे बादायलायनाया जादोंमोन आरो बे बादायलायनायाव दिनै फाइनाल मेचआव जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि बुलुर बादायलायनाय हान्जाया बेयाव देरहासार जानो हायो आरो जोङो बे बुलुर बादायलायनायनि जिथु मेन थांखि गुबै थांखियानो जाहैबाय जों लाइमोनफोरखौ जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोङो गेलेनायजों लोगोसेनो लांफानानै बिसोर फंबायमोनखौ जों माने जों बिथांमोननि फिजिकेल डेभेलपमेन्टजों लोगोसेयैनो बिथांमोना जाहाथे फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थायो एबा बिथांमोना बे बुलुर बादायलायनाय गेलेनानै लोगोसेनो बिथांमोना गावनि जिउ राहाखौ दाना लानाय हाबाफारियाव बिथांमोना जाहाथे जौगासार जानो हायो बे थांखिखौ नोजोर बोनानैनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोना जोंखौ बिथोन हरनाय बायदियै जों दिनै बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बे सानजारि नोगोराव खुंफुंनाय जायो। लाइमोनफोरा गेलेनाय बिथिङाव जौगानांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव माबायदि खालामनांगौ? जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जों दाख्लै बावैसो जोंनि सानजारि नोगोराव जालांनाय थान्दै मेलाव जोङो बेखौ डिसिसन लादों जे धेमाजि जिल्लाल' नङा जोंनि गासै 22 गं जिल्ला मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय गासै 22 गं जिल्लायावनो जोङो लाइमोनफोरखौ गेलेनायजों लोगोसेनो जोङो गोबां राहा बिथांमोननो जोङो गेलेनायनि जोङो कचिं होनो थाखाय थांखि लादों। नाथाय जोंनि बे बुलुर बादायलायनाया जोंनि थाखाय बे गिबि खेब आरो जों बे बुलुर बादायलायनायल' नङा जों बुलुरनि अनगायैबो जोङो गुबुन जोलुरजों लोगोसेनो काबादि आरो लोगोसे जों क्रिकेट बायदि बायदि गेलेनाय आयदायावनो जोङो बिथांमोनखौ कचिं होनानै बिथांमोनखौ जोङो जोंनि ओनसोलनि जोंनि बर' लाइमोनफोरखौ जोङो जाहाथे बिथांमोना जिउ राहा दानायावबो जों गेलेनायनि गेजेरजोंबो जों जिउ राहाखौ दाना लानो हायो आरो लोगोसेयैनो जोङो गेलेनायजों लोगोसेयैनो जोङो फरायनाय आयदायावबो जोङो माखासे जोङो हेफाजाब मोनो मानोना जोङो गावबा गावनि फिजिकेल डेभेलपमेन्टखौ जुदि जोङो गेलेनायजों लोगोसेनो मोनसे बे गेलेनायाबो जाहैबाय मोनसे मोजां एक्सारसाइस दा बे एक्सारसाइसनि गेजेराव जाय लाइमोन बिथांमोना बे गेलेनाय आयदायाव गोसो होयो बिथांमोना दिनै रावबो जौगासार जानो हायाखै होननानै जों बुंनो हाया मानोना बिथांमोना बे गेलेनायजों लोगोसेनो गावखौ फिट एन्ड स्ट्रं खालामना लानानै बिथांमोना जायनि सोलेरा फिट आरो स्ट्रं थागोन बिथांमोनासो फरायनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन जोंनि बायदि बिथिङावबो बिथांमोना गावखौ माने स्ट्रं लाखिनो हागोन।